हेलो एवरीवन लोगोफोर बरायफिनलायबाय चेनेलाव बयखौबो जायफोरा मोजां मोनो भिडिअखौ नायलांनो हागोन तो इन्टारेस्टिं आपडेट लानानै फैनाय जालायबाय दिनै एसे आङो ब्लगसो लानानै फैदों आरोना आङो जेबो सावरायनो होननानै दिनैहाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जायाखै बायदिसिना पलिटिक्सआनो जा बायदिसिना माबा माबि ना तो आङो जेबो सावरायनो सानाखै आरोना दिनैहाय तो आङो ब्लग लानानै फैदों आरो नोंथांमोना मिथिनो मोनखाबाय जानांगौ भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दङ थौदो बिदिब्ला आंजों लोगोसे जागायलांदिनि बिदिनोसै बेखार जीवन माथो खालामनानै थानो ना तो आङो दिन्थिखादोंमोन मैया भिडिअ बेबायदिनो आङो होखादोंमोन तो बे भिडिअआव नोंथांमोननो एसे माइ दिन्थिदोंमोन आङो बे माइयावनो आङो दा मुलि स्प्रे खालामनो थांनोसैलाय बोथोरा ओरैबायदि गरम दिनैहाय तो एसे दिन्थिलांगोन नोंथांमोननो लामाया आंना बेनो बिथिंजाय थांनांगौ दा बेबायदिनो दिनै सान्दुङा ओरैबायदि सान्दुं हाजोखौबो नुहुरजोबखायो नै तो सारनो हागोन ना हाया आङो सिन्था जादों एसे थांदिनि एक्चुअली लोगोफोर आं एसे गिनाय मोनग्रा जाबाय मुलि सारनो बिराद गेस जायो तो मोना मुलिफोरा एसेयावनो माने मोनामजानो हाला सारै सारै बेबायदि जाबाय तो थेवबो उफाय गैया दा सारनांगोन नङाबा माने एम्फौआ सेस खालामजोबगोन आरोना तो थांनि एकदम सिगाङावसो थांनांगौ आंना बै टावार खाथियावसो थांगासिनो दं दिन्थिगोन नोंथांमोननो एसे नायलांदो आरोना दानिया फैयै फैयै फाइनालि लोगोफोर आङो मोनफैबाय फोथारावहाय तो एसे स्प्रे खालामदिनि आरोना आंनि जायगाखौ मोनफैबाय आङो तो नोंथांमोननो दिन्थिलांनि नायलांदो जगारा मा दङ आंना नै आरो बानोसै आरोना बेखौ दा आङो नै बिथिंजाय एसे मना सना लाखिबाय मुलिया गाहायाव दङ तो नै एकदम बानानै सारनोसै आरो नै दैया ओरैबायदि बरिया बोहैगासिनो नै जा दैखा माने दैया एबारावहाय खम गैया दे माइया गाज्रि जायाखैमोन नै बेखिनियाव सारनांगौ फुरा ओरै सिगांजोंबो दङ बारा बुरजा सारा आङो बिगा 3नि एसे बारा दं आरोना तो एसे दिनै बेखौनो दिन्थिनो लालायबाय सारनोसै नै सान्दुं गोसा बिराद सान्दुं गोसा मा खालामनो आरोना सान्दुं गोसायावनो सारनांगौ एसे थाबैनो माने एक्सन लायो आरो तो एम्फौफ्रा एसे साफा जायो नै बियो आंनि नङा दे मोजां जादों माइया बिराद बरिया एकदम सोमखोर जाबोजोबखाबाय नै आंनियाबो सारना होबानो जाथारनोसै होनोसै सारनाया गरमबाबो आं सयज' खालामनो हायो सान्दुंखौ खिन्थु एसे मुलिया मोनामोब्ला माने एसे गेस जानो नागिरो आरोना दाखालि माने एकदम गोबा गुजोबदों आङो ओरैबायदि खारस्लाबनो हायाखै न'सिम सहैया 12टानि सान्दुंखौ जादों ओरैबायदि गरम बाब दिनै दा नै 2था जाबाय आङो 2था जानाय लोगो लोगो दुब्लियाव फैबाय आरो दा एसे आङो स्प्रे खालामदिनि ब्लगआ बिदिनोसै बेखार जीवन जिहेतु माथो खालामनानै थानो आरोना तो बिदिनो एसे मिडियायाव ओंखारदों आरो बेबायदिनो फैबाय थागोन बेखार ना मा खालामनो लाइफआ बिदिनोसै आरो तो एसे मावबाय आरो थांनानै थानाय समावथ' जानोबो नांबायना तो एसे खस्थ' खालामनांगोन ना तो दिन्थिलांगोन लोगोफोर नायलांबाय थायोब्लानो जाबाय दानिया नोंथांमोननो आङो एसे दिन्थिदिनि आङो मुलि मा सारो नैबे गोदान दै एम्फौनि एकदम मोनथिखायो जानांगौ बयबो माथाय बियो आं बारा मिथिलायलाङा CANNON केनन नामाथाय बेखौ एसे सारनायनि आरोना नै केनन नामानो तो बेखौ एसे सारनि बेनिफ्राय आरो आंनियाव दङ मा थायो मिथिबायना आङो दा माने सेम्पु सारगोन आरोना नै क्लिनिक प्लास बे क्लिनिक प्लासखौ सारगोन तो बिलाइया माने समायना जायो एसे साफा जायो आरोना गांलाब जायो दा एसे आङो बेखौ सारदिनि बेखिनियानो बाखि बेलेग गैया तो मुलिया नैबे केनन नामा आंना केमेराया बारा मोजां नालाय एसे ब्लार जालायलाङो आरोना तो जियानो हक मोनथिखायो बयबो हासार दखानाव मोनो सेम्पुखौ एसे होना लादिनि आं स' लोगोफोर नैबे समाव आङो सारखांनाय बायदि जाबाय दा बिराद मेंनाय मोनबाय माथो बुंबावनो गरमाथ' डेन्जार दिनैबो बेसेबांसो थांदोंथाय मिथिया आङो डिग्रिया थेवबो
सारबाय खुनुरुखुम माथो बुंबावनो आङो थांनाय हराव ओरैबायदि माने सिमांसो नुबाय थादोंमोन आङो दा गोबांथार एमजे नेटिंनि भिडिअ हगारगासिनो मानसिफोराहाय बेबायदि मा जादों मा जायाखै जाथायखौ बयबो मिथिनो मोनखादों बे जाथायखौ लानानै भिडिअ हगारसावगासिनो आंबो मैयाहाय बे भिडिअखौनो नायबाय थादोंमोन आरो आंबो बानायदों बे टपिकनि सायावहाय मोनसे भिडिअ थ' दा ओरैजाय जोंहा देरहासार इस्लारि ब्रादाराबो बिथाङाबो बानायदों भिडिअ दा बिथांमोननि भिडिअखौथ' जों नायखायोनोखा दा नायाबा थानो हाया माने उन्दुनो ओंखारा सानसेयाव खनसेबाबो नायखाथारनांगौ आरो ओरैजाय आरोबाव दङ जोंहा जेम्स एक्टर थ' बिथांनि ब्लगखौबो जोङो नायखायोनोखा बयबो फ्राय ना दा जोङो नुनो मोन्दों आंबो बे भिडिअखौनो नुनानै बिराद सानबाय थादोंमोन आरोना थ' सानबाय थानाय समावनो आङो सिमां नुबाय हरावहाय दाखालि बावै माने एमजे नेटिंजों देरहासार इस्लारि बिथांमोनाहाय बेबायदि मोनसे भिडिअ हगारदोंमोन आरोना थ' बे भिडिअआनो जाबाय माबा फिथाइ आपेल फिथाइसो ना सुपारि फिथाइसो मोनथाय मिथिला जायखिजाया आपेल फिथाइ बायदि मोनदां थ' आंबो माने मैयाहाय बेबायदि सानबाय थानायावनो एकदम हरावहाय बेबायदि सिमां नुबाय आं जोंहा बिथां देरहासार इस्लारिजों लोगोसेसो माने एकदम बेबायदिनो माबा गोदाव सोराव फिथाइ हानलाबायनाय माबा सिमांसो नुदों सफारि ना मामोन गोसोआवबो गैला आरोना दा जियानो हक दिनै आरो सोरांग्रोमोना आङो फोथारावसो गुरब्लाब्ला फैनांलायबाय आरोना सानदोंमोन आङो एकदम माने गोदो एकदम सिमाङाव नुनानै दिनैलाय मायाव मोनफैखोब्रा बेबायदि सानदोंमोन आरोना थ' सिमाङा बिदिनोसै दा आङो बे जाथायनि सायाव दिनै बुंनो सानाखै आरोना थ' बांद्राय सानोब्ला बेबायदि निस्सय सिमां नुयोबो जानांगौ दिनै बेबायदि माने अयथासार मोनामनाय जायासै लोगोसे आङो माने सेम्पु एसे होनानै सारदोंना थ' मोदोमदों आरोना मुलियाहाय थेवबो बेबायदि सान्दुङाव फोथारावहाय खनसे हाबनानै नायोब्ला मोनथियो आरोना थ' हाबबाय थाग्राफोरा जेबो जाया जायफोरा माने बारा हाबा गोबावजों खनसे हाबोबा उफाय गैया गोबायाबाबो माने खिफिगुखायो आरोना थ' सहस नङा बेबायदि बिखुङाव थिंख्लि बानानै बेबायदि गोथौ दैयावहाय खारनांगौआ इजि नङा दैया माबायदि खारगासिनो नै जा गोथौखा एकदम आदैसे थांखायो एकदम गाब्रबलाबायो आरोना गोथौथार जायगायाबो दा बिदिब्ला रायजोफोर गोलाव खालामला बिदिनोसै दिनैनि ब्लगाहाय सारखांनाय बायदि जाबाय थेवबो आङो एसे लाइन मोननैसो नैबिनिखौ स्प्रे खालामनो सानदों आरोना थ' नोंथांमोननो एसे आङो दिन्थिनि आंना माने मेसिना नै बेटारिखा आरोना थ' आङो बेबायदिनो बरियानो चार्ज होनानै दोनखादों मैया हरावनो ओमफ्राय लागावबाय आरो एम्फौखौहाय माइआथ' बुंनाङा खिगुखायो बियो मथा मथि 20नि सायाव खारगौ आरो मोजाङै जोथोन लानो हायोब्ला दा जोथोन लानायनि सायावसो आंबो एक्सुवेलि दा साननैसोआ टाइम मोनाखै आङो हाजिरा मावगासिनो दस्रायावहाय थ' उफाय गैया बेखायनो आङो समखौनो मोना दिनै एसे बेलासियावबाबो आङो बेबायदिनो टाइम दिहुननानै सारबाय आरोना थ' बिदिनोसै माथो खालामनो आरो बेखार जिबन ना मावखानानै जानांगोन थ' नांगौआ जोबालै मानसिनि जिबनाव ना थ' बेबायदिनोसै आरो माथो खालामनो आरो जनानै थायोबाथ' मायाव मोननो ना रावबोथ' जाहोआना दिनैनि दिनावहाय थ' सासे मानसिया थांनानै थानांगौबा बेसेबां गोनांथि जायो रिसार्चनिफ्राय आजिखालि ना थ' जानोबोथ' नांबाय मबाइलाव सोबाय थायोब्लाबो जानाय नङाना दा गोलाव खालामनो सानाखै बरियानो सारबाय आङो नै भिडिअआ माने बिराद गोलाव जालाङो बेबायदि फोथारनि ब्लगफोर लाबोयोबा सायखङावबो नुबावबायसो नै मनाबो दंबावोलै आंना सिगाङाव लादिनि मनाखौबो सारखांनाय बायदि जाबाय थ' बिदिब्ला लोगोफोर गोलाव खालामला भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना एसे शेयार खालामनानै होयोब्लानो जाबाय थ' आङो दा न' फारसे थांदिनि आरो एसे माने नैबे दैया बोहैलांगासिनो दं बे दैखौहाय आङो एसे आलिखौ होथेना गालांनि आरोना थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय